होनो स्लगान होनि दे जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि बर'सा देरहासार बर'सा बुहुमनि बर'फोर खौसे जा बुहुमनि बर'फोर दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद गोजोन्थों गोजोन्थों। गावनि रोंगौथि गियानजों दतमा बिसम्बिखौ बेखेवना होनाय आरो जोंनि गेजेराव जोबोर गोसो दुंखावनाय बाथ्राजों जोंखौ थुलुंगा होनाय मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि आरो आथिखालाव सोनाब क'क्राझार बियाबनि मानगोनां MLA रबिराम नार्जारी बिथां आं बिथांनिसिम दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बानजाय आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावबाय आरो फैबाय थानाय समाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि आरो मावथांखि बेफोराव बिथांनि मददखौ जों अराय मोनगोन होननानै दिनै 52थि बोसोरसालिया जथुमा जि जारिमिनारि जथुमा बेनि गेजेरजों बिथांनिसिम गुरैयै खावलायहरबाय आरोबाव जोङो बिसम्बि बेखेवनाय हाबाफारिखौ एसेयावनो जोङो फोजोबबाय गोजोन्थों। फरायसा लोगो नोंथांमोन रायजो राजा नोंथांमोन बयखौबो जोंनि जे बरायनाय हाबाफारि आरो जोंहा मोननै आयदानि सायाव जों सावरायनो लागोन बेवहाय जेन फरायसाफोरा सिरिबाङै जिरायो हेलिकप्टार हेलिपेडआव जेन खारला बारला खालामा आं बिनि थाखाय बयबो फरायसा नोंथांमोनखौ आङो गुरै खावलायहरबाय गोजोन्थों। बे समाव आङो बानजाय आफादनि जि मोसाखावरि हानजा बिथांमोननि मोसानायखौ दिन्थिफुंनो थाखाय आङो खावलायहरबाय। हेलौ फरायसाफोरा हेलिकप्टार नायनो थांना हाद्रि मोनजाहैबाय हनै जों बादा होखादोंमोन थांनो नाङा होननानै। हेलो बे समाव मोसाखावरि हानजा दङ बिथांमोनखौ मोसानानै दिन्थिनो थाखाय गुरै खावलायबाय। बानजाय आफादजों थागथियारि खालामजानाय मोसाखावरि हानजा दङ बिथांमोनखौ मोसानानै दिन्थिफुंनो थाखाय गुरै खावलायबाय। मोसाखावरि हानजा बिथांमोनखौ थाबैनो मोसानानै दिन्थिनो थाखाय गुरै खावलायबाय। थिखानाय हाबाफारि बायदियै बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि दान्दिसे उनाव जागायगोन। बेनि थाखायनो जोंनि गासै फरायसाफोर गुबुन गुबुन कलेज गुबुन गुबुन स्कुल गुबुन गुबुन इउनिभारसिटिनिफ्राय बाहागो लाफैनो हानाय नोंथांमोनखौ बे पेन्डेलनि सिगाङाव सिगांबोनानै
मासियाव जिरायनानै दिदोमै बाहागो लानो थाखाय गुरै खावलायबाय।
बानजाय आफादनि हारिमु हान्जानिसिम मोसानानै दिन्थिफुंनायनि थाखाय साबायखर बावहरबाय। दसे उनावनो जों बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि बेखौ जों जागायगोन। ओंखायनो गासै फरायसा लोगो नोंथांमोनखौ सिरिबाङै जिरायनो थाखाय खावलायहरबाय। खुलुमबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिनारि 57थि बोसोरसालि जथुमा आरो बे जथुमाजोंनो जों लोब्बा लाखिनानै जोंनि बर'नि जि माखासे अलंबार जों खोब गोजोननाय मोनदों आरो बे बर'फोरनि सिनायथि, बर'फोरनि गोग्गानाय आरो बर'फोरनि देरगाथाव आरो दिनै जोंबो बड'फानि जोनोम थावनि दतमा 57थि बोसोरसालि जथुमानि गेजेरजों जों बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों मान बावनो नागिरदों, जों बरायनो नागिरदों आरो बे हाबाफारिखौ आङो सामलायलांनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों आफादगिरि बिथांखौ दिनैनि बे मान बावनाय आरो बरायनाय हाबाफारिखौ आं सामलायनो खावलायगोन। आं गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो खावलायहरबाय। बयखौबो गोबार आखाइ खबनानै आं बरायनो खावलायहरबाय आरो बिथांखौ आङो दिनैनि मान बावनाय आरो बरायनाय हाबाफारिखौ सामलायनो थाखाय गुरैयै खावलायहरबाय।
ओरै मोखांनिया नुदोंना नुहुराखैबा ओरै उनाव जिरायनो हायोमोन सिगांथारनिया एसे उनाव जिरायनो हायो जायगा दङ जेबो खस्थ' जायाखै जेंना जायाखै Hello, hello. ओरैनो नुहुरदों Hello, check. नुहुरदोंना उनथारनिया नुहुरदोंना नुहुराखै ओइ लास्टनि आखाइ दिखां थेंक इउ प्राय 15,000 15,000 फरायसा फरायसुलि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय जोङो हांख्रायनाय बायदियै दिनै सफैनो हादों दा बे समाव जोंनि जि हाबाफारि जोङो फारि फारि बेखौ आवगायलांनो सानदों आङो फरायसा फरायसुलि बयखौबो खावलायगोन जे बयबो जाहाथे डिसिप्लिन आरो सिरिबाङै जिरायनानै थागोन आलासि बिथांमोननि बिबुंथिखौ खोनासंगोन साइन्सनि एक्जिबिसन जोङो लानाय जादों गोबाङानो साइन्स एक्जिबिसनाव दङ दसे उनाव जोङो हाबाफारि जोबखांबा नायगोन आं बयखौबो खावलायगोन 2 घन्टा मोजाङै जिराय जोंनि आलासि बिथांमोन दङ जोंहा सोलोंथाइ मन्थ्रि फैदों आसामनि डक्टर रनज पेगु बिथां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां दंफैयो इसर'नि साइन्टिस्ट बिथां दंफैयो आरो लोगोसेनो आसामनि मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथां दंफैयो जोंनि भाइस चेन्सेलर प्रफेसर रमेश भरद्वाज बिथाङाबो फैगासिनो बेखायनो आङो बयखौबो खावलायगोन जे जों सिरिबाङै थानांगौ आरो बे समाव जोंनि जि आलासिफोर दङ बे आलासिफोरखौ सिनायथि होगोन लोगोसेनो जोंहा बरायनाय हाबाफारि दङ जोङो साफा साफायै बयखौबो मान बावगोन 57थि बे बोसोरसालिया जथुम्मानि नैथि साननि जोंनि बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादजों जोङो बेयाव लिंनानै लाबोनाय गोबांथार बर'नि गेदेमा मानगोनां बिथांमोनखौ जों हांख्रायदों लोगोसेनो जोंनि जायफोरा गावबा गावनि जिउआव फरायनायनि गेजेरजों बादायलायनाय आनजादनि गेजेरजों जिउआव माखासे मैखोम खामानि मावनायनि गेजेरजों बर' हारियाव मुं लाबोनो हादों बिथांमोनखौ जों मान बावनो नागिरदों बे मान बावनाय हाबाफारियाव सफैनो हानाय जोंनि मान बावजागिरि मानगोनां प्रफेसर अनिल बर' सार पद्मश्री बान्था मोनगिरि आसाम गौरब बान्था मोनगिरि बारलांफा नार्जारि मानगोनां आदा बिथां बेयाव देग्लाय बोसोरनि साहित्य एकाडेमिनि बान्था मोनगिरि अरन राजा बसुमतारी भारजिन जेकबा मोसाहारि उत्तरा बैसोमुतियारि आरो सेल्फ मेड रानि बर' बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों 2024 मायथाइयाव आसामनि एपिएससिआव एसिएस एपिएस आरो गुबुन गुबुन बादायनाय आनजादाव उथ्रिसार जानो हानाय गासै सा 14 बिजाथि बिथांमोनखौ जों बरायगोन मधुराम बर' बेस्ट टिचार एवार्ड एबसुनि जे मोनसे फोरोंगिरिफोरखौ मान होनानै जोंनि साबसिन फोरोंगिरि जि सायख'नाय बिनि देग्लाय बोसोरनि बान्था मोनगिरि देवबार रामसियारि मानगोनां बिथां बासिराम बसुमतारी मानगोनां बिथां बे हाबाफारियाव थाखो 9 आरो 10 नि थाखाय टेलेन्ट सार्च आनजादाव उथ्रिसारनो हानाय सेथि मासि मोननाय दैजिरि नार्जारि नैथि मासि जुहिसा कसारि आरो थामथि मासि क्लास 9 नि स्वर्णलता नार्जारि क्लास 10 नि मिथिसार स्वर्गियारि सेथि मासि नैथियाव नयनमणि बर' थामथियाव जन बर' जन बर' बिथांमोनखौ जोङो बे समाव बरायगोन आरो बिनि उनाव सोलोंथाइनि सावरायमेल जोङो आरम्भ खालामगोन आङो खावलायगोन जे जोंनि फरायसा फरायसुलि बयबो
नैबे पेन्डेलाव सायनासालियाव जिरायफैनांगौ बयनिबो थाखाय बेलासिनि 2 बाजियाव बोथिसे ओंखाम जानायनि जोङो बेबस्था खालामदों साफ्रोमबो फरायसा फरायसुलिया दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानानै गावनि जिउआव गावनि सोलोंथाइ लानाय केरियार दानाय गुन गोनां सोलोंथाइ लानाय आरो लोगोसेनो सोलोंनांगौ जिखिनि बिथिं जोंनि पार्सनेलिटी जोंनि डिसिप्लिन आरो बिगियाननि गेजेरजों जोङो हारि दानाय आरो मुलुगाव थांना थानायनि जि मोनसे सान्थौ सानस्रिखौ बयबो गोसोआव बजबनानै लानानै थांगोन आं बेखिनिखौनो मिजिंथिबाय बे समाव मासिखौ आजावनायनि गेजेरजों गासै बान्था मोनगिरि मान बावजागिरि गेदेमा नोंथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जुथुम्मानि गेजेरजों आफादगिरिनि मासिनिफ्राय आङो वेलकाम खालामबाय आरो बयखौबो बरायदों आरो लोगोसेयैनो नैबे मान बावनाय हाबाफारिखौ आवगायलांनो थाखाय आङो गिबियाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी बिथांमोनखौ खावलायबाय आफादगिरि बिथांनिसिम साबायखर बावहरबाय आं बे समाव गुरै